खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबा बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गोथार सावथुननि मुहुरतखौ जुरिजेनबाय। ससियेल वेलफेयार मन्त्री मुस्लिमा प्रमिला रानी ब्रह्मआ गिबि मन्त्री आबादारि निधि सिक्किम जौगासार बिथांखिनि हाबाफारिखौ जागायबाय। चिरां जिल्लानि रुनिखाटा लाइमुथि गामिनि सानै गथ'गोनां हिन्जावा खारखोमा लांदों। बेंगालुरुनि एर'प्लेन लाखिग्रा एर' श'आव सिगारेट सोबनायनि जाउनाव 300निबो बारा कारा खामदों। अराङाव सासे मानसिनि गोथै देहा मोननाय जादों। थांनाय 23 फेब्रुआरि खालारनि हराव राङाफारि गामियाव गंसे फिसा गारिया जाब्रबथाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राइजा हालामनि मोराफारा गामियाव गामि सामलाय आफादा जौ संनाय फाननायखौ बन्द खालामदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि साबायखर 1 नं मालिफोरा गामिनि एन'स बसुमतारी होननाय सुबुङा थांनाय 23 फेब्रुआरि खालारनि हराव रुंसारि जायो। अदालगुरि नोगोरनि सिङाव थानाय दरथाम गामिया जुग जुग बोसोर गाज्रि हालोदाव थानाय गंसे दालांखौ मेरामति खालामनाय जायो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोथार सावथुननि मुहुरतखौ जागायजेनबाय। आरबि फिल्म प्रडाक्शननि ब्रैथि दिहुनथाइ 2019 बोसोरनि बर' फिसार्स फिल्म गोथार सावथुननि मुहुरतआ जुरिजेनबाय। गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै दुखु खस्थ'नि गेजेरजों सावथुन मुलुगाव बिहोमा जगायबोनाय रिया ब्रह्म हाथरखि फाग्ला फोरमायस' हायै गोसो आरो अननाय सावथुननि उनाव ब्रैथि दिहुनथाइ गोथार सावथुनखौ सनिबाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि काली मन्दिराव मोनसे थेलेबलेब हाबाफारिजों सावथुननि मुहुरत हाबाफारिखौ जागायजेनो। पंकज लाहारिनि लिरनाय सल' राजा नार्जारिनि दिथा आरो बिथोन होनाय आरो आरबि फिल्म प्रडाक्शननि ब्रैथि दिहुनथाइ गोथार सावथुनआव गाहायै फाव खालामदों आथिखालनि जाखांफु फावखुंगुर लिंसार बसुमतारी, जाखांफु फावखुंग्रि पुजा, रिया ब्रह्म, थाख्लाय, राजश्री आरो सुखबिर मोनहा। खौरांगिरिनि जानाय मोगा-मोगिनि सायाव जाखांफु सावथुन दिहुनगिरि आरो फावगिरि लिंसार बसुमतारी, रिया ब्रह्मआ बुङो दि थांनाय बोसोराव जेरैबादि अननाय सावथुना बयजोंबो अनसायजादोंमोन बेबायदिनो गोथार सावथुनखौबो साफ्रोम रायजो राजाफोरा अनसायनाय मोनगोन होननानै बुङो। एबारनिजों मोनब्रै जाबाय। फार्स्ट फिल्मा हाथरखि फाग्ला, सेकेन्डआव फोरमायस' हायै आरो थार्डआवहाय अननाय आरो दा गोथार। जोबोद साबायखर। आं अननायनिफ्राय एबार गोथार फिल्मखौ बांसिन रायजो राजानिफ्राय अननाय आरो सापर्ट मोनगोन, मदद मोनगोन होननानै आं आसा खालामदों। गोथार सावथुनखौ बिटिसिनि गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव सेबखांनायजों लोगोसे गवायाव फट' सेबखांनाय जादों होननानै ब्रह्म बिथाङा बुंथिबावो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। ससियेल वेलफेयार मन्त्री मुस्लिमा प्रमिला रानी ब्रह्मआ गिबि मन्त्री आबादारि निधि सिक्किम जौगासार बिथांखिनि हाबाफारिखौ जागायबाय। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय बेसिक ट्रेनिं सेन्टारनि नब्लाङाव रबिबारनि फुंनि 10 रिंगानिफ्राय बिटिसिनि गेलेमु बिफाननि इएम मानगोनां दनेश्वर दैमारिया बे मेलाव बाहागो लानायजों लोगोसे बराय बिबुंथिनि गेजेरजों आबादारिफोरखौ आथिखालाव समजों लोगोसे गोरोबनानै आबाद मावथाय मावनायनि सायाव बानजायो। बे मेलावनो ससियेल वेलफेयार बिफाननि मन्त्री मानिजाथाव मुस्लिमा प्रमिला रानी ब्रह्मआबो गिबि मन्त्री आबादारि निधि सिक्किम जौगासार बिथांखिनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आरो आबादारिफोरनि सायाव माखासे बावैसो बोसोरनि सिगां जानानै थांनाय अन्ध्र प्रदेश, मध्य प्रदेश आरो गुबुन हाबायाव आबादारिफोरा माखासे आंखालनि थाखायनो थैगोमा नांदोंमोन। बिनि थाखायनो भारत हादरनि गिबि मन्त्री मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा आबादारिफोरनि जौगासारनायखौ नायसंनानै बे स्किमखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों होननानै बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। बेजों लोगोसे खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव बावैसो साननि सिगाङाव पुलुमायाव माखासे जिउ नागारनांनाय सिआरपिएफ जवानफोरा सोरगोआव गोजोनै जायगा मोनहैथों होननानै बुङो आरो गलाघाट ओनसोलाव थानाय बागानियाफोरा माखासे फेग्रा जातीय बेसादजों जिउ नागारनांनायाव खुंथाय सोरखारा नायबिजिरगासिनो दं होननानै फोरमायथियो। जिउ गोमानाय जाथाया लालि होननाय जातीय फेग्रा बेसादनिफ्राय सोमजिदों होननानै बुंथियो। बेजों लोगोसे एग्रिकालचार अफिसार बिथाङाबो बुंथियो जे दिनैनि सानाव भारत हादर नाङैनो गासै 1 कौटि आबादारिफोरा 2000 रां खरै मोनगोन आरो उननि खेबावबो 2000 रां खरै मोनगोन आरो आसाम सोरखाराबो 5000 रां अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायो। चिरां जिल्लानि रुनिखाटा लाइमुथि गामिनि सानै गथ'गोनां हिन्जावा खारखोमा लांदों। थांनाय 19 फेब्रुआरि खालारनि बेलासि समाव चिरां जिल्लानि रुनिखाटा लाइमुथि गामिनि सानै गथ'गोनां अमिका नार्जारी होननाय सासे हिन्जावा खारखोमा लाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सानै हौवासा गथ'नि बिमा अमिका नार्जारीया गावनि असे फिसाय रिसाल नार्जारीखौ गारनानै गुबुन हौवाजों दोनखारलाङो। खारनाय हिन्जावनि बिबनां सरजित नार्जारीया फोरमायहरनाय बादिब्ला आइजोआ सोरजों खारखोमालांदों आरो मा जाहोननि थाखाय खारखोमालांदों बेखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बे सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर नुयोब्ला 8970213506 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुनिखाटानिफ्राय सरजित बसुमतारी बिथाङा। रुनिखाटानिफ्राय सरजित नार्जारी बिथाङा।
बेंगालुरुनि एरोप्लेन लाखिग्रा एर'स'आव सिगारेट सोबना गारना होनानै 300निबो बारा गारिया खामदों होननानै खौरांफ्रा मिथिनो मोननाय जादों। बिउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अराङाव सासे मानसिनि गोथै देहा मोननाय जादों। रहिनी चौधुरी होननाय सुबुंनि गय बारियाव गोथै देहाखौ मोननाय जायो। थैनाय गोथै देहानि सोमोन्दै बेबायदि बुङो जायगानि सुबुङा। মই মানে ৰাতিপুৱাই দোকান খুলি পেলাই হেৰি কৰিছিলোঁ, এই কি কয় সমবায় চাউল দি আছিলোঁ। সেনেকুৱা টাইমতে তাৰমানে আমি এসপ্তাহমান আগতে তামোল বিক্ৰী কৰিলোঁ। কৰাৰ টাইমতে তাৰমানে আজি তেখেতসকলে তামোল পাৰিবলৈ আহিল। আহাৰ টাইমত মাইকী মানুহ এজনে তাৰমানে হেৰি দেখা পালে মৃতদেহটো। দেখা পোৱাৰ লগে লগে মোক খবৰ দিলে। খবৰ দিয়াৰ লগে লগে মই নোচোৱাকৈ লগে লগে আমাৰ ওচৰৰ আৰক্ষী চকীত আমাক খবৰ দিলোঁ যে এনেকুৱা তেনেকুৱা আমাৰ বাৰীত এটা তাৰমানে गोथै देहा सोर सुबुंनि बेखौ गामिनि सुबुंफोरा रावबो मोनथिया। गोथै सहखौ सुमांगाव गामिनि रहिनी चौधुरी मुंनि नखरनि गय बारियाव मोननाय लोगो लोगोनो अरां पुलिस थानायाव नखरनि मानसिफोरा फोरमायहरनाय जायो। गोथै देहाखौ 22 फेब्रुवारि खालारनि 12:15 रिंगायाव बेलासि समाव मोननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। अदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। काजलगाव बाजाराव पुलिसफोरा गलायाव जौ फाननायखौ हमदों। थांनाय 22 फेब्रुवारि खालाराव काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे जौनि गलायाव थानाय 500सो जौ गेलनखौ पुलिसफोरा जब्द खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिलिफां बसुमतारी बिथाङा। थांनाय 23 फेब्रुवारि खालारनि हराव राङाफारि गामियाव गंसे फिसा गारिया जाब्रबथाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथाया जौ लोंनानै सालायनायनि थाखाय जानो मोनो। बबेखानि जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला जाब्रबथाय जानाय सुबुंफोरा केन्दुगुरिनिमोन। रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों राङापानिनिफ्राय सन्जीब बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राइझार हालामनि मोराफारा गामियाव गामि सामलाय आफादा जौ संनाय फाननायखौ बन्द खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सामलाय आफादा मोनसे नेमखान्थि दानानै होयो आरो बे नेमखान्थि बायदि सोरबाफोर जौ संना फानोब्ला 5,000 रां जरिमाना होनो नांगोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय बिरखां मुसाहारि बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सबायजार 1 नं मालिफारा गामिनि मुस्रि एनस बसुमतारी होननाय सुबुङा थांनाय 23 फेब्रुवारि खालारनि हर गेजेरनि 2 बाजिसोआव प्रेसार जानानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय लायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा आर्मि साख्रि मावोमोन। बिथाङा गावनि बिसि फिसाज्ला सासे आरो फिसाजो सासेखौ नागारनानै अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय कनिन नार्जारी बिथाङा। अदालगुरि नोगोरनि सिङाव थानाय दरथाम गामिया जुग जुग बोसोर गाज्रि हालोदाव थानाय गंसे दालांखौ मेरामति खालामनाय जायो। बे दालांखौ लुइसगाव 1 नं बाटाबारि आरो 2 नं बाटाबारियाव थांनाय 23 खालारनि फुंबिलिनि 8 रिंगानिफ्राय सानसेनि समाव मावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे दालांनि अबस्थाया गाज्रि हालोदाव थानायनि थाखाय गंथाम गामिनि थांलाय फैनाय हान्थिनायाव जोबोद हेंथा होबोदों। नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनोदि आसाम सोरखार आरो बिटिसिनि मेगना दासिमबो बे दालांनि सायाव गोग्लैयाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय बिजय बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।